साहा फुदुंदों हारसिं बन्द जाबाय बाजाय हारसिं हेलौ लोगोफोर गुड मर्निं ओमफ्राय नै आङो संख्रि साहा फुदुंदोंमोन आरोना लोगोफोर कारेन्टआवहाय ओमफ्राय कारेन्ट थांबायनो ओमफ्राय हारसिं बन्द जालांबाय ओमफ्राय ओंखायनो आङो गेसावहाय जानफैबाय आरोना लोगोफोर एसे फ्रेस जानोसै बेखौ लोंग्रोनानै ओमफ्राय दा ओंखाम जायै लोङैहाय दुब्लियाव ओंखारलांसै आरो नायाबायसो आंखौ आं माबा मोनसे बनायना होनो नागिरदों नै बाजिनो इसु फैदों आरोना बेयाव थुनानै नायबा इसु दंजोबोनो आं साफायनो दे इसु दङ आरोनो लोगोफोरनो बेखौ दा दानजोबना होनोसै आं दानजोबनांगौ आं मा भिडिअखौ दाननांगोन नायनि र' नै लोगोफोर बाजिनावहाय माबा मोनसे इसु जानानै दं आरोना लोगोफोर फेसबुकआवहाय ओमफ्राय आं बेखौनो चेक खालामगासिनो आरोना ओमफ्राय लोगोफोर फुंसो दै दा नोंसोरो खोमसि नुनायखाय मोनानि भिडिअखौनो होदों होननानै सानगोन आरोना आं फुङावनो सिखारबाय नालाय ओमफ्राय न' सिङाव लाइट लगायै खोमसि जादों आरोना ओमफ्राय बेखौ बानायखांनानै होनोसिगोन आरो थांनानै ओंखाम जानोसै लोगोफोर ओंखाम जानोसै जोंहा ओंखाम जानो होदों दे ओंखाम जानो ओंखाम जानो नागिरदों जोंहानो सानैजों भिडिअ लादों ओंखाम जानो नागिरदों जानोसै ना दायो ने दे नों जादो दे जादो नै ओमफ्राय ओंखाम जाखांबाय ओमफ्राय नै दुब्लि हालेवदोंमोन नालाय आदैया फुङावनो थांनानै ना सारनानै लाबोबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय जानांगौ नास्राय गोरि मोनबोबाय आरोना नै स्र'नो ओंख्रि जागासे ओमफ्राय नै जोंहा दुब्लियाव थांनो रेडि जाबाय आरोना रियाजों आंजों दा दुब्लियाव थांसिगोन माइ गायहैसिगोन दिनैसो फार्स्ट गायखागोन आरोना बाजिमोना आङो माइ गायनोसो फैदों आरोना लोगोफोर इसिनावहाय माइ गायनो आलासि जाफैथ'दों ओमफ्राय दिनै फार्स्ट आग लागोन आरोना लोगोफोर बाजिया लांबाय थादो जि खोमसिखा अखा हादों नै जोंनासो लाय जोंहानो लाय दा अखा हादों अखा एसे बाजियानो रेडि खालामगासिनो आरोना दिनैसो फार्स्ट आग लाजेनगोन नालाय रेडि खालामगासिनो बाजियाबो ओंखारखांखाबाय आरोना ओमफ्राय नै हाजिराया फैनानै दंफैयो ट्रेक्टरानो दाबो सफैयाखै आरोना जोंनिया हालेवफैयाखै ट्रेक्टरखौनो नेगासिनो नङाबालाय दहायनो गायनो थांसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो थांनोसै लोगोफोर ट्रेक्टरा फैबायनो आरोना नेनानै फाइनालि ट्रेक्टरा फैबाय ओमफ्राय साइड मोनसे हालेवबायानो आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो दायो थांनोसै गोजांसिगोनसो साथा गैगोन गैयाथ' नों हमनो हायो थिखोनो हायो नै नालाय गैया नालाय आंनो साथा हमना होदो दे सेन्देल गानबोबाय आं बैयाव खुना दोनसै दे नों हमदो दे आं हमजाला आयौ माबा नै ओंखारबोनाय लोगो लोगो अखासो हाबाय मा जाबावनांगौसि ना ट्रेक्टर आवलायानो दासो फैदों नै मा होनो दब्लायनो हाबाय दायो हालेवदों खहायाव आग लासिगोन आरोना लोगोफोर आग लासिगोन गेलेनो फैनायसो जादों
हेलो लोगोफोर ओमफ्राय नै माइ गायखांनानै दा आङो दुगैनानै फ्रेस दंथ'थारो आरोना रेडिनो रियाजोंहाय ओंखाम ओंख्रि गेलेफादों आरोना आङो दसेनो ओमफ्राय दाहाय गायहैफिनगोन लोगोफोर दब्लायनै थाबोदों आरोना लोगोफोर ओमफ्राय खोथियाबो गैला खोमा खोथिया फुनोसै ओमफ्राय खोथिया एसे थानायखौ बाजैया गायसिगोन आरोना लोगोफोर दाहाय नुगोन दै नुवाबा नुवासै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै रियाया आंनो फालें ओंख्रि संनो नागिरदों आरोना आं बेखौनो नेगासिनो बेखौनो जानानै दाहाय फुहैनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय मा होनो माइ गायनायखौहाय आं लानो हादिया आरोना भिडिअ लाजिलायलाङो ओंखायनो देखायासै आं नोंथांमोननो आरो नै ओंखाम संनोसै साफैदो दे ओंखाम संनो नागिरदों नै जोंना रियाया ना ओंख्रिसो संनो नागिरदों ओंख्रि नै गेस सिलिन्डाराव जानबाय जानबाय दायो मोनसिगोन ना मोनबायानो ओमफ्राय दायो आं जासिगोन टेस्टि गोथावथारलै आं खानानै फैबावगोन दे खानानै दायबोनसै आं लोगोफोर नै माबायदि मोनदों गायनानै खस्थ' मोनदों ना फुंनि 7थानिफ्रायनो नै आयो बिस्रा साहा पानिबो लोंजा मोनलाखै न'आवसो लोंहैसिगोन मालिकानो गैया माथो खाथा लायाखै ओमफ्राय थांखासिगोनबो आरो जायै लोङै न'आव जि मोजांहाय दैज्लां बोथोरा बिराद खस्थ'रा दे दे ओरैनो मोजां ला आं लानोलाय दे गाय दायोनो गायफिनबाय आरोना जोङो नै बिराद खस्थ' मोनबायनो आरोना मादैमोनहा आयंमोनहा गायफैफिनबाय ओंखाम एरि जानानैहाय मा होनो आं दब्लायनैल' दं सानबावदोंसोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दब्लायब्रै नैबेयाव दब्लायब्रै ओइयाव खर'आव दब्लायसे ना दब्लायनै दंमोन बेखौ गायनानै फैबाय ओमफ्राय दायोयाव गायफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे खोथिया थिलि ओमफ्राय नै खनसे गायगासे मानि दंबावो आरोना लोगोफोर बेयो डाइरेक्ट जांख्रायाव जासिगोन लोगोफोर माइ गायनानै फैबाय दुगैनानै दायो रेस्ट लादों मोनालायबायनो बुजोब्बाय नै आङो